हावली प्राइमारी बीपीएफ आइज दालायनि नेहाथारि बिजु रामसियारि मेसा रुंसारि जाबाय। हावली काटलपारानि थागिरि समाज सिबियारि एबा बीपीएफनि गोख्रों मावथि 45 बोसोर बैसोनि बिजु रामसियारि मेसा 11 जुलाइ शुक्रबारखालि सानजौफुनि 2 रिंगासो समाव रुंसारि जालाङो। हावली प्राइमारी कमिटि बीपीएफ आइज दालायनि नेहाथारि बिजु रामसियारि मेसा थांनाय गोलाव समनिफ्राय गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङमोन। बिथाङा गावनि न'आवनो मैया जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानायाव ओनसोलनाङैनो दुखुनि थासारि सोमजियो। बिथांनि जिउ गैयै सोलेरखौ ओनसोलनि आरो बीपीएफ हानजानि मावथि सोद्रोमाफोरा जोबथा बिदाय होयो। दिनै मिरु बीपीएफनि दैदेनगिरि बेगम आख्तारा आहमेदजों लोगोसे जिल्ला आरो प्राइमारिनि हानजासे बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरा रुंसारि बिजु बसुमतारी मेसनि दुखुथिया नखराव खौरां लायो। हावलीनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब।